मोनसे गिदिर खौरां फिन आरोबाव रायजोआव डेंगु बेरामनि अनजिमाया बांगासिनो दं। नंगौ, गुवाहाटी नोगोराव बे समाव गोबां सुबुंफोरा डेंगु बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थारैनो आथिखालाव गुवाहाटी नोगोराव डेंगु बेरामा गाग्लोबसारदों। गोब्राब लोमजानाय, खर' सानाय, मेगन सानाय, मोदोम सानाय आरो मेगन गोजा जानाय बायदि बेरामफोरा जुदि नोंथांनाव जादों अब्ला नोंथाङा थाबैनो डक्टरनि खाथियाव थां, नङाब्ला नोंथाङा डेंगु बेरामजों भुगिनांगोन। नंगौ, गुवाहाटी नोगोराव थानाय सुबुंफोरा सांग्रां जाना थानांगोन। गुवाहाटी मिरु सावस्रि बिफाना नोगोरारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। मानोना बे समाव गुवाहाटी नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव थासारिया सोमजिदों। डेंगु बेरामनि माखासे लैखोनफोरजों जुदि नोंथाङा भुगिना दं अब्ला सावस्रि बिफाना फोसावनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा जगाजग खालाम। 9864017169 जानबुं नम्बराव नोंथाङा कल खालामनो हागोन। हाथिगाव सारियालि गुदि नोगोरारि 7002011312 मदघरिया नोगोर 9854711103 सानजा गुवाहाटी 9508380397 कृष्णनगर सरली नगर 8471873416 अदालबाख्रा 9127506934 फाटासिल आमबारी नगर 9435165288 फांडू एफआरयू 9864020819 मृदुल तालुकदार 7086641463 आरो डक्टर सफ्राली सयकिया 8638883969 बे फोसावनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा कल खालामना जगाजग खालाम। मोनसे गिदिर खौरां फिन आरोबाव रायजोआव डेंगु बेरामनि अनजिमाया बांगासिनो दं। नंगौ, गुवाहाटी नोगोराव बे समाव गोबां सुबुंफोरा डेंगु बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थारैनो आथिखालाव गुवाहाटी नोगोराव डेंगु बेरामा गाग्लोबसारदों। गोब्राब लोमजानाय, खर' सानाय, मेगन सानाय, मोदोम सानाय आरो मेगन गोजा जानाय बायदि बेरामफोरा जुदि नोंथांनाव जादों अब्ला नोंथाङा थाबैनो डक्टरनि खाथियाव थां, नङाब्ला नोंथाङा डेंगु बेरामजों भुगिनांगोन। नंगौ, गुवाहाटी नोगोराव थानाय सुबुंफोरा सांग्रां जाना थानांगोन। गुवाहाटी मिरु सावस्रि बिफाना नोगोरारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। मानोना बे समाव गुवाहाटी नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे गिख्रंथाव थासारिया सोमजिदों। डेंगु बेरामनि माखासे लैखोनफोरजों जुदि नोंथाङा भुगिना दं अब्ला सावस्रि बिफाना फोसावनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा जगाजग खालाम। 9864017169 जानबुं नम्बराव नोंथाङा कल खालामनो हागोन। हाथिगाव सारियालि गुदि नोगोरारि 7002011312 मदघरिया नोगोर 9854711103 सानजा गुवाहाटी 9508380397 कृष्णनगर सरली नगर 8471873416 अदालबाख्रा 9127506934 फाटासिल आमबारी नगर 9435165288 फांडू एफआरयू 9864020819 मृदुल तालुकदार 7086641463 आरो डक्टर सफ्राली सयकिया 8638883969 बे फोसावनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा कल खालामना जगाजग खालाम।